गुनजे गुनजे नै माथो बेवाइसोलाय माखौथो एसेबां सानहाब बबेयाव थांनो फैखो? माथो बेवाइ गुनजेतसोलाय आं बाजारावसो मैगं एसे लायनो थांनो नागिरदों। नोंहालाय अबायथो थांनो नागिरदों? आङो आंखौलाय आरो माथो बुंबावनो, नोंलाय मोनथिखाया होनबा नैबे गुनजेत देवानिखौ? नाथाय बेवाइ नांनायाथ' नोंखौ नांगौ जाथारदोंमोनलै। आंखौ मानोबामोन बेवाइ? मानोबा माने दालाय आयौ अनजालियालाय खायथो दं? अबावथो थांनो रोंबावनो बेलाय बेवाइ? पुलिसावबो हनै माथो लकडाउननि थाखायनो थांनोनो मोनग्रांला। बारहोथारदोलै बेवाइ, बारहोथारदो, जाल्दाब गारहोथारदो। बेफोरबायदि इसिबां गाज्रि बोथोराव कलेज फरायबाय दाथाहोसैलै बेवाइफोर। सोरबा सेंग्रा मोजां मोनोब्ला ज्राव हरगारथारदो। नै आंना गुनजेत गालाना गंगारलायबाय, गाज्रि मोनाबा दे बेवाइफोर। गाज्रि मोनाहाय बेवाइफोर, नाथाय जोंबायदि गैजा रोङैनि फिसाखौलाय सोर सेंग्रा मोजाङा लांनोसै। नोंबो माथो एसेल' दा बिनंगारालाय बबे आयेनाव लिरनाय दं बेवाइ गैजा रोङैनि फिसाया सेंग्रा मोजां मोना होननानै? नैबे गुनजेत देवानि थानायाव माखौ जिंगासिदों नों बेवाइ? नों गाबोनल' न'आव था, सासे मोजां सेंग्रा लानानै फैनि आं। सेंग्राया मास्टारबावसो। मा मास्टार सेंग्रा? नाथाय नुथाय जेबो गैथारलालै बेवाइ। दे दा नों थांदो दे, गाबोन हयले आं फैनाया सियरलै बेवाइ। दे होमबालाय बेवाइ थांदो। दे बेवाइ थांदो दे।